राङापारा कलेजनि बड' बिफाननि बानजायनायाव दिनै कलेजनि गोदान फरायसा बरायनाय हाबाफारिया जालाङो। गुबुन बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो गोदान फरायसा बरायनाय हाबाफारिखौ खुंनाय जायो। मख'जाथावदि बे कलेजाव फरायनाय बांसिन फरायसाफोरानो बर'। गोदान फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे बारग' फरायसाफोरखौबो मान बावनाय जायो। बे गोदान फरायसा बरायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिदोंमोन कटन मुलुगसोलोंसालिनि इडुकेसन बिफाननि बिबुंगोरा डक्टर नीता बाग्लारिया। लोगोसे माननि आलासि महरै नुजाथियो गुवाहाटीनि पान्डु कलेजनि बड' बिफाननि बिबुंगोरा डक्टर प्रणबज्योति नार्जारी आरो मोब्लिब बिफाननि एसिस्टेन्ट मेनेजार माइनाव ब्रह्मआ। एक्चुअली दिनैनि जिबोर लाइमोन बैसोआनो सबसे माने बेस्ट वान्डारफुल स्टेज अफ लाइफ वी कैन से आरो बे बैसोखौनो बयबो नागिरो मोजां गाज्रि गासै बिबुंथिंबो खामानियाव फैनाय हिसाबै बयबो नागिरो आरो गोबां जोंनि लाइमोनफ्रा एन्टि सशियेल जिबोर बिहेभियार्स बा कनजाम्पसन बेहाय गोबाङानो गोदोनानै दं। आं सानो जे जोङो मोजां गाइडेन्स जों होनो हानांगोन आरो जों सिनियर बा सासे टिचार बा बिमा बिफा जानानै जोंनि बायदि नोजोरजों नायबा जानाय नङा। जों बिसोरनि लेभेलाव फैनानै लोगो हिसाबाव जोङो बिसोरखौ गाइड खालामनो हानांगोन। खारन दिनैनि मुगाजों जों सिगांनि बायदि मुगाजों जों रुजुबा जानाय नङा आरो बिनि थाखायनो सोलायनाय जोंनि साननायावबो जोंनि डिरेक्सनावबो आरो जोंनि गाइडेन्सआवबो जों सोलायनो जों रोंनांगोन। बिसोरजों लोब्बा लाखिनानै जों गोदान इनिशियेटिभ लानानै बिसोरनि मोजां मोननाय बायदि जों लामाखौ दिन्थिनो हायोबा निस्सय बिथांमोना बे जिबोर एन्टि ससियेलिज्म बा जिबोर गाज्रि जिथु बिहेभियार बा जिबोर माने मोजां ट्रेकनिफ्राय जिबोर जानगारलांनाय बिसोरखौबो जों मोजां लामायाव लाबोनो हागोन होननानै आं आसा खालामो। दानि गोदान फरायसाफोरनि जि थुलुंगा बिथांमोननि थुलुंगानायखौ नुनानै गोजोननाय मोन्दों आरो मिजिंथियो बिथांमोना बे फरायसालिमानिफ्राय गावबागाव केरियारखौ दाफुंलांनो हागोन। बेयो आंनि गाहाम हामलायनाय जासिबाय बयनि। केरियार दानायावथ' बे फरायनायाथ' खुनु अल्टारनेटिभ गैया। फरायखाथारनांगोन, गियानखौ आरजिनांगोन। गियान आरजिनायाव खम खालामबाथ' केरियार दानायाव जानाय नङा। जेसे हायो एसेबां फरायनाय, थाखोनि बिजाबफोरनि अनगायैबो बाहेरा बिजाब फरायनाय आरो आं दहाय बुंनाय बायदिनो जोंनि नलेजनि जि माने बिजाब बियो जोंनि पकेटावनो थायो दा। मबाइल फनखौ जुदि जों मोजां खामानियाव बाहायोब्ला बिनिफ्राय जों थोजासे गियान आरजिनो हायो आरो बेखौ जोङो मिसइउज खालामोब्ला जों खहा जागोन जिउआव, केरियार दानायाव बा गावनि माने सोलोंथायारि जिउआव बेहा खहा जागोन। ओंखायनो मोजां खामानियाव बाहायनांगौ आरो बे बैसोआव लाइमोन बैसोआव जेसेबां हायो एसेबां गियान आरजिनांगौ। गियान जेब्ला थागोन अब्ला गावनि आथिङाव गसंनो हागोन बेयो।